Jahataikan, bicara lockdown ball bread buah biko. Andang thang betha. Deh, biscuit ni ada fungsi tang demen, riksa usai demen. sanitize kalambai. Arab bitanga hola sanitize dem ketha gaya. Bitanga befotung somondo gaya. Ki naam tumhar? Abraham. Kurpuran sih itu. Hidup gimana pak? Bikin kurle? Hah? Kurang ni no? Ayo pak, sambalot. Itu kun. Semua nasar. Maman, kamu moजाङै खोन्थायासै नोङो? Indo-Bhutan border ni. Yes. Coba नुबाय थागोन. Mau bihom berinda. Hah? Itu Bhutan. Bhutan निफ्राय ini dia. Jadi sana mana naik? Bhutan निफ्राय direct थाङो India. Hamfur ni lah, siapa yang baik ming baik ber. दै सांगनो हाया थारमाने लिमिटेड दैयाबो मानो होनबा नै जों हाजोआवसो ना दायो नैखौबो लोंनो हागोन हानायालाय खिन्थु लोंथ'ला जोबोद थान्दाथार ओरैबायदि गुसु नै बिथां दैखौ गुसु मोननानै नै मा खालामदों बे दैयाव इन्ट्रेस्ट मोननानै बेबायदि दैखौ नोंसोरो माहाबा नुनो मोनगोन नै मोननायनि थाखाय जोङो जुथाखौ गानजोबनांगौ आं नोंसोरनो दाखालिनो बुंखादों जुथा गाननांगौ होननानै नै मा जाखो नै नुबाय जुथा गानजोबनांगौ दे बेयाव Ini Meetingnya malah berani tuh. Ini
जायो जों हाथि थांदों दे नै हाबोदान थाबासो जों दायो बेबायदि हाग्रा मारै मोनदों नोङो बहुत मोजां नो जागासिनो नंगौ नों आरो मनासे क्लाबसा बाथ्रा मनासे दे जोंहा दाउदैया नै सोरलाबा सोर फाग्लाया बे नै पेपार बाजोब्बाय नै मा खालामबावनांगौ दा भाइरास लानो सानदोंसो सोरबाया नैबेनो अभद्रआ नैबे अभद्र लाबोदों नै बेखौ जायो मानसिया बेखौ जायो उपायथ' गैला आरो खाम उखैबाय हाग्रा बंग्रा बिदिनो जानायसै हाग्राफोरखौनो जायोबा बेलेगफोरा आरो पेपारल'सो जाबा आरो